हेलो लोगोफोर जायफोर बिथांमोना PMAY अर्थात प्रधानमंत्री आवास योजनायाव नाम दङ थ' बिदिब्ला सरकारा जेरै सिगाङाव गासै आसामावनो मोनसेल' डिजाइननि न' होदोंमोन नाथाय बे बाराव सरकारा मोनसेल' डिजाइनाव न' होनाय नङा। दा ओंखारनाय सरकारनि नाम लिस्टआव जायफोरा नाम दङ बिथांमोननो सरकारा फैगौ जानुवारि अर्थात 2021 निफ्राय जागायनानै 2022 नि गेजेराव बयनोबो होजोबगोन। नाथाय न' लुनायनि जि बाजेट बेयो जिल्ला लायै जिल्ला गुबुन गुबुन जागोन। थ' बे न' होनायनि नमुना बायदियै आसामाव मोनबा बाहागोआव बाहागो खालामनाय जादों आरो बे मोनबा जननि मोनबा डिजाइनखौबो थि खालामनाय जाबाय। बै मोनबा डिजाइना माबायदि आरो बबे जिल्लायाव मा डिजाइन थागोन, बबे जिल्लाखौ मा जन हिसाबै राननाय जादों, बेसेबां रांनि बाजेट लानाय जादों, थ' बैफोर गासैखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन जुदिसो नोंथांनि न'खराव सोरहाबाफोर बे न'नि नाम लिस्ट दङब्ला भिडिअखौ जोबजासेल' नायलांदो। स' बिदिब्ला आंनि कुवार नोंथांमोना नायगासिनो दं इउटुब चेनेल लाइमोन लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोन लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो लोगोसे बेल नटिफिकेशनखौबो। थ' बिदिब्ला आसामखौ जिहेतु मोनबा बाहागोआव बोखावनाय जाबाय थ' बिदिब्ला बेखायनो आसामनि बबे जिल्लायाव बबे बाहागोआव माबायदि न'नि डिजाइनखौ होनाय जादों आरो बेसेबां बाजेटनि लाखिनाय जादों थ' बिदिब्ला नोंथांमोना आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनानै होगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों आसामखौ मोनबा बाहागोआव बोखावनाय जादों। बेवहाय नोंथांमोना कालार वाइज नायोब्ला नायनो हागोन। बेवहाय जों कालार वाइज बबे जिल्लाखौ बबे कालाराव सोनाय जादों नोंथांमोना बेवहाय नायोब्ला नायनो हागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेयाव नायदों मोनबा जना जाबाय जन ए, जन बि, जन सि, जन डि आरो जन इ। थ' बिदिब्ला बेबायदिनो आसामखौ मोनबा बाहागोआव राननाय जादों आरो बिदिनो डिस्ट्रिक्ट वाइजआवसो बे न'खौ होनाय जागोन। थ' बिदिब्ला बबे डिस्ट्रिक्टआव बेसेबां एमाउन्टनि थागोन, बबे डिस्ट्रिक्टनि डिजाइना माबायदि जागोन गासैखौबो नोंथांमोना बेवहाय नायलांदो। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय मोनसे खोथाखौ नोजोर होजाबावगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायनानै नुदों जिहेतु आसामखौ मोनबा बाहागोआव डिभाइड खालामनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय न'नि मडेलखौबो जिल्ला लायै जिल्ला आरो जन हिसाबै बेखौ बाहागो राननाय जादों। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन फार्स्टआव दङ AS01, बेनिफ्राय AS02, AS03, AS04, AS05 आरो AS06। थ' बिदिब्ला बेबायदिनो जिल्ला लायै जिल्ला न'खौ डिजाइननि महर लानानै बोखावनाय जादों। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायदो दानिया जन ए, जिथु जन ए खौ बुंदोंमोन AS01। थ' बिदिब्ला जन ए आव मा मा डिस्ट्रिक्टआ गोलैगोन नोंथांमोननो आं बेवहाय दिन्थिनानै होगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन जिथु जन ए बेवहाय दङ बरपेटा, नलबारि, दरं, मरिगाव, साम्पार अफ कामरुपनि माखासे बाहागो, बेनिफ्राय नगाव, गलाघाट आरो साउथ अफ सनितपुरनि खोला बाहागोआ बेवहाय हाबनानै दङ। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेयाव नायदो बे AS01 नि जिथु न' मडेल बे नैबेबायदि जागोन। नैबे जाबाय मोखांथिंजाय फ्रन्ट साइज, बेनिफ्राय नैबेथिं नुगोन नोंथांमोना साइड भिउ। थ' बिदिब्ला नोंथांमोना उनथिंजाय आरो साइड भिउआ नैबेबायदि महरनि जागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय बेवहाय जाबाय बे जिथु AS01 जिथु जन ए नि बेबायदि न'नि मडेला। थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेवहाय नायदो बेवहाय दानिया मा खालामनाय जागोन, माबायदि बानायनाय जागोन बेवहाय गासैखौबो डिटेल्सआव होनाय दङ। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ नायोब्ला नायनानै लानो जागोन। बेवहाय कनस्ट्राक्सनखौ माबायदि मडेलाव बानायनाय जागोन नोंथांमोना बेवहाय नायनानै लानो हागोन। बेनिफ्राय बेवहाय मा थागोन बेवहाय नायदो नोंथांमोना रुम 1+2 दङ, बेनिफ्राय किटचेन थागोन, इसिं थागोन, बेनिफ्राय बारान्दा थागोन, बेनिफ्राय कार्पेट एरिया थागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायोब्ला नायनानै लादो। बेनिफ्राय बेनि जिथु कनस्ट्राक्सन जिथु कस्ट एस्टिमेट थागोन बे कस्ट एस्टिमेटआ मथा-मथि 1,68,000 रां। नोंथांमोना नायदो बेवहाय जन बि अर्थात AS02 दानिया बेवहाय मा जिल्लाफोरा हाबनानै दङ नोंथांमोना बेवहाय नायदो बेवहाय होखानाय दङ धेमाजि, लखिमपुर, जरहाट, शिबसागर। थ' बिदिब्ला बेफोर डिस्ट्रिक्टफोरा बेवहाय हाबनानै दङ। बेनिफ्राय बिनि जिथु न'नि मडेल बे न'नि मडेला मोखांथिंजाय माबायदि जागोन नोंथांमोना नैबेखौ नायदो। नैबे जाबाय मोखांथिंजायनि, नैबे जाबाय साइड भिउ, बे जाबाय साइडथिंजायनि, बेनिफ्राय नैबे जाबाय टप भिउ गोजौथिंजाय उखुम साइडआव। थ' बिदिब्ला बे जाबाय जन बि अर्थात AS02 नि न'नि मडेल। थ' बिदिब्ला नायदो नोंथांमोना बेवहाय दानिया बेनि फाउन्डेसना माबायदि जागोन, बेनि प्लिन्थआ मा जागोन, वालआ माबायदि जागोन, रुफटिंआ माबायदि जागोन नोंथांमोना बेखौ गासैखौबो नायनानै लादो। थ' बेनिफ्राय बेवहाय मा थागोन, प्लेटफर्म थागोन, बारान्दा थागोन, कार्पेट एरिया थागोन। थ' बिदिब्ला माबायदि बेनि स्ट्राक्चारा माबायदि जागोन, फाउन्डेसना माबायदि जागोन बेफोर गासैखौबो नोंथाङा बेवहाय डिटेल्सआव नायनानै लादो। बेनिफ्राय दानिया बेवहाय मा नांगोन बेखौ बानायनायाव बेसेबां मा खरसा जागोन बेफोर गासैखौबो नोंथांमोना बेवहाय डिटेल्सआव नायनानै लानो हागोन। बिदिब्ला दानिया बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बे न'नि एमाउन्टआ थागोन 1,58,000। दानिया फैदो जन सि अर्थात AS03। थ' बिदिब्ला दानिया बेवहाय मा डिस्ट्रिक्टफोरा हाबनानै दङ नोंथांमोना बेवहाय नायदों। बेयाव थानाय डिस्ट्रिक्टफोरा जाबाय कार्बि आंलं आरो डिमा हासाव। थ' बिदिब्ला दानिया बे डिस्ट्रिक्टनि न'नि मडेला माबायदि जागोन नोंथांमोना बेवहाय होनानै दङ। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायदो नैबेबायदि फार्स्ट बेबायदि फ्रन्टआ जागोन, बेनिफ्राय नैबे साइड्सआव उनथिंजायनिफ्राय बेनिफ्राय जेनेबा टप गोजौथिंजायनिफ्राय। थ' बिदिब्ला नोंथांमोना नैबे बे जन सिआव थानाय न'नि मडेला जाबाय नैबेबायदि। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायदो गासैखौबो डिटेल्सआव नायनानै लानो हागोन। बेनि फाउन्डेसना माबायदि, वालआ माबायदि, बेवहाय
कन्स्ट्राक्शना माबायदि खालामनाय जागोन बेफोर गासैखौबो नोंथांमोना बेवहाय डिटेल्सआव नायनानै लानो हागोन। बेनि थाखाय मा थागोन रुम किटचेन थागोन बारान्दा थागोन कार्पेट एरिया थागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ गासैखौबो डिटेल्सआव नायनानै लादो। बेनिफ्राय बेनि जिथु न'नि एरिया न'नि एमाउन्ट थागोन बे न'खौ बानायनायनि जिथु खरसा जागोन बेयो बेवहाय होखानाय बायदियै कस्ट एस्टिमेटेड बेयो जाबाय 1,77,000 जन डि अर्थात AS04 दानिया बेवहाय मा डिस्ट्रिक्टफोरा हाबनानै दङ नोंथांमोना बेवहाय नायदों। जन डिआव दङ। जन डिआव थानाय बेफोर जाबाय क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि सनितपुर बङाइगाव धुबुरी गवालपारा कामरुप आरो साउथ गलाघाट। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बेयाव थानाय डिस्ट्रिक्टनि जिथु AS04 नि न'नि मडेला जाबाय नैबेबायदि नोंथांमोना नुनो मोनगोन। बे जाबाय मेन न' बेनिफ्राय नैबे जाबाय साइडथिंजाय बेनिफ्राय नैबे जाबाय टप गोजौथिंजाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायनानै बे जाबाय AS04 आव गोलैनाय जिथु जन डिआव गोलैनाय न'नि मडेला जाबाय नैबेबायदि जागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायदों माबायदि फ्रि एरिया जागोन माबायदि वाल कनस्ट्राक्सन खालामनाय जागोन माबायदि फिनिशिं खालामनाय जागोन माबायदि रुफ होनाय जागोन बेवहाय गासैबो डिटेल्सआव होनाय दङ। दानिया कनस्ट्राक्सन स्टेटआ माबायदि होनाय दङ नोंथांमोना बेवहाय मा थागोन रुम 1 रुम 2 किटचेन बारान्दा 2 बेबायदि मडेलाव थागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायनानै लादो गासैखौबो डिटेल्सआव। बेनिफ्राय दानिया बे न'खौ जिथु AS04 नि कस्ट एस्टिमेट थागोन न'खौ बानायनायाव खरसा जागोन मथा मथि बेवहाय 1,87,000 होनाय दङ 1,87,000 जन इ अर्थात AS05। दा बिदिब्ला नोंथांमोना नायदो बेवहाय मा डिस्ट्रिक्टफोरा हाबनानै दङ। बेवहाय डिस्ट्रिक्टफोर हाबनानै दङ काछार करिमगन्ज आरो हाइलाकान्दि। थ' बिदिब्ला बेखिनि डिस्ट्रिक्टनि थाखाय नैबे AS05 नि न' मडेल। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय न'खौ नायदो माबायदि मडेलनि जागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों नैबे जाबाय फ्रन्ट साइज नैबे जाबाय साइड भिउ आरो नैबे जाबाय टप भिउ। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायदो गासैबो होनाय दङ गासैखौबो डिटेल्सआव नायदो। बेनिफ्राय माबायदि स्टार्ट खालामनाय जायो बेसेबां खरसा जागोन गासैखौबो आं नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। बिदिब्ला बेवहाय गासै बे न'खौ बानायनायनि थाखाय खरसा जागोन 1,98,000 रुपिस। बेनिफ्राय AS06 बेवहाय लिरनाय दङ जन सि। दानिया बेवहाय जन सिआव गोलैना दङ बेवहाय डिस्ट्रिक्टफोरा जाबाय कार्बि आंलं आरो डिमा हासाव। नोंथांमोना साननो हागौ दहायनो कार्बि आंलं आरो डिमा हासावनि थाखाय बुंबाय दा आरो माने गोदानबाव। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय आं नोंथांमोननो क्लियार खालामनानै होनि बेवहाय जिथु कार्बि आंलं दंना कार्बि आंलं जिथु प्लेन एरिया दहाय बुंनाया जिथु प्लेन एरियानिमोन बे प्लेन एरियानि आरो नैबे जिथु बे न' बे जिथु AS06 बे जाबाय हाजो ओनसोलाव थानाय कार्बि आंलंनि जिथु हायेन ओनसोल आरो हाजो ओनसोल बेखौ बाहागो खालामनाय जादों। थ' बिदिब्ला नैबे जाबाय हाजो ओनसोलनि जायफ्रानोखि हाजो जायगायाव दङ बिथांमोननि थाखाय बियो। थ' बिदिब्ला दानिया बे न'नि मडेला जाबाय नैबेबायदि जागोन। नोंथांमोना बेवहाय नैबे फ्रन्ट एरिया नैबे जाबाय साइड एरिया नैबे जाबाय टप भिउ। थ' बिदिब्ला नैबेबायदि मडेलाव जागोन। थ' बिदिब्ला दानिया बे न'खौ बानायनायनि खरसाया बेसेबां थांगोन माबायदि कनस्ट्राक्सन खालामनाय जागोन नोंथांमोना बेखौ गासैखौबो डिटेल्सआव नायनानै लादो। दानिया बे न'खौ बानायनायाव खरसा डिटेल्स होनाय दङ बेवहाय 1,29,000 रुपिस होनाय दङ। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थाबावब्ला नोंथाङा कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो आरो जुदि गाज्रि मोनोब्ला डिसलाइक खालामदो। जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जेसेबां हायो नोंथांनि बन्धु लोगोफोरनो बे भिडिअखौ शेयार खालामहरदो।